गिबि गिबियावनो नोंथांमोन गासै रादाब बुथुमग्रा बे चेनेलनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। थारैनो दिनै जोंनि बे आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव साइन्स एक्जिबिसन लानाय जादों। बे साइन्स एक्जिबिसननि जायफोर एम्स एन्ड अबजेक्टिभ्सआ जाहैबाय जिहेथु फरायसुला फरायसुलिनि इन'भेटिभ थट्सफोरखौ जोङो बाहेरायाव दिहुननो थाखाय जिहेतु बिसोरनि जोङो एखे राहायानो एकाडेमिक सेसनाव जों फोरोंबाय थादों बा फोरोंबोबाय थादों, नाथाय किसुमान प्रेक्टिकेलि गथ'फोरनि माने ब्रेनाव हिडेन जाना दोङो। बेफोरबायदि प्रतिभा बा बेफोरबायदि माने प्रेक्टिकेल बा आबिस्कारिक गुनफोरखौ दिहुननो थाखाय दिनैनि बे एम्स एन्ड साइन्स एक्जिबिसननि जोङो जोंनि फरायसालियाव जोङो बेखौ लानाय जादों आरो खुंनाय जादों। साबेसे फरायसाफ्रा बाहागो लादों? मथा मथि जों बे एक्जिबिसनाव 70टा बा माने भेराइटिस अफ एक्जिबिसन फरायसुला फरायसुलिखौ दिनो हादों। गावबा गावनि माने रोंगौथिखौ दिन्थिदों बिथांमोना। थारैनो बिसोरनि इयुनाव जाहाथे बे एक्जिबिसन थ्रुयै साफा साफा माने साइन्टिस्ट जानो हायो बा सोरजिनाय गोहोआ बेरखाङो, बेखिनिखौनो आसा फारियो आरो। মই ইমান সুখী হৈছোঁ, ইমান ভাল লাগিছে মোৰ। এই আহোমবাৰা বাথৌ ইংলিছ স্কুলৰ যি ষ্টুডেণ্টৰ যিখিনি ক্ৰেডিট, তেওঁলোকৰ যিখিনি মানে এক্সিবিশ্যনৰ যিখিনি বস্তু দেখি মই নিজে একেবাৰে আচৰিত হৈছোঁ যে ইয়াতো ইমান মানে ক্ৰিয়েটিভিটি থকা ল'ৰা ছোৱালী আছে। সেইকাৰণে খুব ভাল লাগিছে। মই খুব ইমাৰ্জেঞ্চিকৈ ইয়ালৈ আহিছিলোঁ। ইমাৰ্জেঞ্চিকৈ আহি এতিয়া মোৰ যাবলৈকে মন যোৱা নাই মানে। ইমান ভাল লাগিছে, কাৰণ আমাৰ কলেজত এখন মিটিং হৈ আছে। মই তাৰ অৰ্গেনাইজাৰ, গতিকে অৰ্গেনাইজাৰ হোৱাৰ কাৰণে মই বস্তু দুটামান নিবলৈ আহি ইয়াত পাক নামাৰি নোৱাৰিলোঁ। খুব ভাল লাগিলে, তোমালোকৰো ইয়াত সহযোগিতা দেখিছোঁ, ভাল লাগিছে। গোটেই হল ফুল হৈ আছে, বাহিৰতো মানুহ আছে, বহুত ভাল লাগিছে। মই বেছি দেৰি নকৰোঁ, বেয়া নাপাব, মই যাওঁ। एक्जिबिसनखौ नायनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं गोजोननाय मोन्दों एक्जिबिसनखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे इमान मोजां मोजां माने गथ'फोरा बानायनानै देखायदों, जोबोद गोजोननाय मोन्दों आं। এটা যেতিয়া লাভা ওলাই ন, তাত দিবা এইটো এটা গেছ ওলাই, পলিথিনৰ গেছ। এই লাভাটো পাত্ৰটো বনি যায় নহয়, এইটো কয় লাভা, এইটোকে কয় ভলকেনো ইৰপশ্যন, জ্বালামুখী। Yo, kah mana dugi batai, ya dugi langsing jalan mana, sepeda mana, dugi mana sepeda, langsing jalan mana. Daerah di mana sini ngomong, masih baru kerja mai, baru kerja nari ngomong kerja mai. Kita kan serta bil